बाथौपुरी खादलिगाव केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया 9 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बाथौपुरी खादलिगाव केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया देग्लाय बोसोराव 9 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। 28 खालारनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम 9 साननि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजानो गोनां बे बाथौ फुजा मेलाखौ दिनै हाबाफारि बादियै गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। जामुदार रामसियारि बाक्सा जिल्लानि एसपि उज्जवल प्रतिम बरुवाया देग्लाय बोसोरनि बाथौ फुजा मेलायाव गुबुन गुबुन बोसोरारि बादिनो बायदि हारिमु दिन्थिफुंनाय, मीना बाजार एक्स'जों लोगोसे DID लिटिल मास्टार सेसन, बाथि टेलिभिजनाव मोसानानै मुंदांखा जाबोनाय नबजित नार्जारिनि मोसानाय सुदेमसना रामसियारि, मिथिसार बर' लैथोमा बसुमतारी, सोरजिमु बैसोमुथियारि, जेसि नार्जारि, नयन बरगयारि बिथांमोननि मोसानाय मेथाइ रोजाबनायखौ नुनो मोननायजों लोगोसे बैसागो मोसानाय बादायलायनाय, हारसिं मोसानाय बादायलायनाय केसेटजों हाबा मेथाइ बादायलायनाय, फेशन श' बादायलायनाय बायदि हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फुजा मेला सामलाय आफादा मोनथिहोदों। बेनिखायनो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लाय बोसोरावबो हारि धोरोम राव बासियालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे बाथौ फुजा मेलखौ मदद आरो हेफाजाब होफैनो खुंफुं आफादा हांख्रायहरदों। আমি 51 celebration এতিয়া আমি 51 celebration আমি এতিয়া আজি প্ৰথম দিন আৰু 9 দিনীয়া কাৰ্যসূচী হাতত লৈছে। আজি প্ৰথম কি কাৰ্যসূচী কৰিলে ৰাতিপুৱা? আজি হল প্ৰথমতে আমি এই মেইন গেট অপেনিং কৰিলো আৰু সেকেন্ডত আমি এই আমাৰ এই কমিটিৰ আন্ডাৰ ফ্লেগ হোষ্টিং আছে, এইটো হোষ্টিং কৰিলো আৰু এইটো কি কয়, এইটো এই সমিতি কি কয়, এইটো অপেনিং কৰিলো। এতিয়া আৰু আছে আমাৰ এই মেইন বাথৌ মন্দিৰ, এইটো আৰম্ভ কৰিব। ডিচি ছাৰ আহি আছে, অপেনিং কৰিব। পূজা 9 দিনে পূজা থাকিব আৰু তাৰপিছত ৰাতি আমাৰ কালচাৰেল প্ৰগ্ৰাম থাকে, এইটো হৈ যাব আৰু কিবা আকৰ্ষণীয় বস্তু এনেকুৱা আমি কৰা নাই। ৰাতিৰ এনে ছিংগাৰ আহিছে, বাকী একো আকৰ্ষণীয় এনেকুৱা কৰা নাই। আমাৰ ইয়াতে কমিটিত 12খন জড়িত হৈ আছে, বৰ্তমান 12খন আছে।